प्रमद बर' बिथांमोनहा जिखिनि जोंनि दासिम आसाम गभर्नमेन्टनि जाय बिथांमोना दैदेनगिरि, बे दैदेनगिरि बिथांमोननि जिथु कनस्पिरेसि, पलिटिकेल कनस्पिरेसिजों दैदेनजानानै बिथांमोना गावखौनो गावनि जिथु हारियारि एक्जिस्टेन्स, जिथु हारियारि अस्तित्व, बेखौ खोमाना लानानै बिथांमोनहा गाव गावनि जिथु थामोनथा, हारिनि थामोनथाखौ फाननानै फैनाय बायदियानो थोंजों जाखाबाय। आरो दा बुंनो गोनांब्ला जोंनि बर'लेण्ड, जों जिथु बुंदों बर'लेण्ड जों होनदोंमोन, नाथाय दा आथिखालनि बिटिआरआव जेबोआनो गैया होननानै बुंगोन। आदसा, बेथ' थोंजोङै रायजो राजाफ्रा मिथिगौ, नुहुरखानाय बाथ्रा। मानोना बिनि फोरमाना, आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों, हिस्ट्रियाव आङो दिनै गोसोखांनानै मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव, नोंसोर सारमोननि सिगाङाव आं बे बाथ्राखौ थोंजों बुंगोन। बिथाङा जि समाव गावनो होनदोंमोन जे बर'लेण्ड क्रियेट खालामनो हायाब्ला आङो खुनु दिन सासे मोनसे भिसिडिसिनि चेयारमेनबो जाया, इएमबो जाया, एमएलएबो जाया, जिएमबो जाया, आं मन्त्रि एमएलए जाया होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथांबायदि मानसिया नायदो, बिथाङा मा खिथिनो थांदों हारिनि थाखाय। दिनै तामुलपुरनि सेसनाव जिथु मोनसे जोंनि एबसुनि जिथु कनफारेन्स जादोंमोन, बिथाङा तामुलपुरनि सेसनाव फिरफिलानि फ्लेगाव, फिरफिला उरायहोनायनि फ्लेगाव बिथाङा गावखौनो फ्लेगाव सोनारनानै गाबफ्लानानै मा खिथिनो थांदोंमोन बिथाङा निस्सय बियो जोंनि जाथिनि थाखाय बियो मोजां लैखोन नङामोन। आरो बियो दिनै बिनि फिथाइखौ जोंनि बर' हारिया भुगिनो गोनां जागासिनो दं आरो जानो थांगासिनो दङ। बियो आं खिन्थु जाथिनि थाखाय बेखौ मोजां मोनाखै। आरो बियो बेनिखायनो आं दिनै बर' हारि हिसाबै आङो दिनै नोंथांमोना बहाय फैदों, जाहाथे बेखौ जोंनि बर' जाथिफ्रा बयबो कनसियास जाथों। बे प्रमद बायदि थगायसुला मानसिजों जों खुनुदिन थगाय जानाङा आरो सेन्टिमेन्टेल जानानै बयबो जांख्रिखांनांगौ, आं बेखौसो बुंनो थांगोन। आरो प्रमदनि सायाव आंहा खुनु बिन्दुसेबो फोथायनाय गैया। बिटिआर एकर्डनि सायाव बिथांमोना जिखिनि खामानि मावगोन होननानै बुंबाय थादों, नाथाय दासिमबोथ' दिनै बिथांमोननि जिथु इलेकसन जाखांनायनि उनाव जिखिनि सम थांगासिनो दङ, आरो बे समनि मादाव बिथांमोना इतिमধ্যे माने बोसोरसेयानो जानोसै। दिनै जों नुदों बिथांमोना रायजो राजानो not a single मोनसे सलिड खामानि मावनानै दिन्थिनो हायाखै, दासिम जेबो खामानि मावनो हायाखै। जिखिनि खामानि मावनानै बिथांमोना होबाय थादों, बिथांमोना ओरैबायदि खालामबाय थादों, सिगांनि हाग्रामा सारनि बिटिसिनि चिफ हाग्रामा सारनि खामानि मावलांनाय, बिथाङा जिखिनि खामानि मावलांदों, जिखिनि खामानि मावनानै मोजां मोजां बेखेवनो गोनां दङमोन, बेखौ बेखेवनाय दा बेखौनो बेखेवलांबाय थादों, बेखौनो खिथिबाय थादों। आरो उदाहरन हिसाबै ओइ दाखालि अदालगुरिनि जोंहा जिथु इन्जिनियारिं अफिस, बेखौ गबिन्द सारमोना बेखेवहैदों, बेखौलाय जोंहा हाग्रामा सारानो बेखेवखादोंमोन। गतिके बेबायदि बिथांमोना जेबो गोदान not a single मोनसे गोदान खामानि मावनो हायाखै आरो दिनै मावखायाखैयानो। आरो दिनै बिथांमोना गावसोरखौनो बुंबाय थादों जों मावगासिनो दङ, आरो बिथांमोना होनबाय थादोंमोन जोङो रायजो राजानो मोजां मोजां खामानि होगासिनो दङ, जों साख्रि होगासिनो दङ। माने मा होननो आरो जों थोंजोङै मा होनबावनो, उफाय गैया। बिदिनो दिनै रायजो राजानि जोंनि बर' फिसाफोरखौ थगाय थसि बिथांमोना गावसिनि मुनाफाखौ लाबाय थादों, बेयाव जों आरो बुजिनो बाखि गैला। दिनै प्रमद बर'नि सायाव सोरबा फोथायनाय दंमोनबाबो बेखौ गासिबो रायजो राजाया बुजिजोब्बाय।